ग्रुपआथ' दिनै आङो दानो 100%बो बुंजोबनो हाया, मानो होनबा बेमारखौ लानानैसो डिपेन्ड खालामो। माने माब्लाबा समाव जाय बेमारा किउरेबोल नङा, बेखौथ' जों किउर खालामनो हाया। नाथाय आं फोथायो, माने ओरैनो एराउन्ड 90%खौ, 85-90%खौहाय माने आं गोबां मानसिफ्रानो जायफ्रा डक्टरनाव थांनानै मोजां फाहामथाय मोनाखै, ओरैनो गोदाव सोराव थानाय, बिसोर आंखौ भिजिट खालामफैयो। ओमफ्राय बिदिनो फ्रायानो मोजां जायो, जेरै आथिं आखाइ सानाय, सिखारनो हायै, पेरालाइस जानानै थानाय आरो फाइल्स बेरामजों भुगिनानै थानाय आरो निसा लानाय, जायफ्रानोखि ड्राग्स, जौ, गान्जा, न'खराव असान्थि खालामनाय, बिसोरबो गोबां मोजां जाबाय। आरो आं भिडिअआवबो होखादों आरो दिनै गोबां पेरेन्टसफ्रा खुसि दङ आरो आं खुसि नुनो मोन्दों बिसोरनि न'खरफ्रावबो। आरो बेजों लोगोसे बेफोरनो गोबां बायदिसिना गथ' मोनैफोर, दिनै गोबां गथ' मोन्दों जोङो। आं प्रुफजों लोगोसे होनो हायो। जायफ्रा मोनथिनो लुबैदों, आङो डिटेल्सैबो फन नाम्बारफोरखौबो सेयार खालामखायो दिनै आरो भिडिअफोरबो दंखायो। दिनै गोबां माबा स्पार्म प्रब्लेम, गायन' प्रब्लेम, बगास्राबनि प्रब्लेम, गोबांथार बेफोरबायदिनो असान्थि, मानसि हामख्रंलांनाय, बेफोरबायदि प्रब्लेमजों आरो हौवाफोरनि जायफोरहानाखि बेफोरबायदिनो साइज खम, न'खरावहाय प्रब्लेम, बेफोर जेनेबा मोजां जादों। आरो गोबांथार बेफोरबायदिनो मानसिफ्रा बायदि बुंदोंबाबो आङो जेबो साना, मानो होनबा बेफोरबो मोनसे हेल्थ इसुआव गोग्लैयो। दिनै बेफोरबायदिनो स्पार्म प्रब्लेम, जायफ्रानाखि गथ' मोनाखै, गोबां ट्रिटमेन्ट लाबाबो, बेबो बे काजलगाव एरियायावनो दङ, दा बिसोरबो गथ' मोनबाय। आरो गायन' प्रब्लेम, जायफोरानाखि अभारियान सिस्ट, माय'मा, टिउमार जानाय, बिसोरबो गथ' मोननानै दङ। दिनै हामथायाबाबो प्रेगनेन्ट जादों, बेखौ आं नुनो मोन्दों। रिपर्टआबो आंजों लोगोसे दङ, गोबां मानसिफोरनि रिपर्ट दङ। आरो किडनि अन्थाइ, गल ब्लेडार अन्थाइ हामनायाबो हिसाब गैया। किडनि अन्थाइ, गल ब्लेडाराथ' दा कमन, दा बेफोरो बिराद कमन नालाय, दा गोबां मानसिफोरानो माने मोजां जाबाय। आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो बायदि बायदि बेरामफोरनिबो दङ। जोङो अन प्रडाक्ट दा दिहुनबाय गोबां। जोंनावहाय दा 13था प्रडाक्टखौ जोङो जोंनि नर्थ इस्ट एसेन्सियेल हेल्थ केयार प्राइभेट लिमिटेड बे नामावनो जोङो लानानै फैबाय। बे मुलिखौहाय दा एभेलेबेल आरो जायफोरनो नांगौ, नोंसोरो बे काजलगावआवहाय भिजिट खालामफैनो हागोन रिपर्टजों लोगोसे। दिनै आं हायाबाबो आङो डक्टरफोरनो रेफार खालामो। दिनै आं सासे नार्स जानायखाय जेनेबा मोजां मोजां डक्टरफोरनाव जेनेबा आं हायाबाबो, दिनै गोबां मैयाबो फैदों सासे कलन केन्सार। बिसोरो कलन केन्सारखौनो मिन्थिया मा, नाथाय बियो मानि थाखाय जादों? बियो फाइल्स बेरामनि थाखाय जादों आंनि मोनदांथियाव। मानो होनोबा बेयाव बेदरबो दङ, आं नायदों, खिन्थु आं बेखौ लोगो लोगो केन्सार इनस्टिटिउटआवहाय आङो रेफार खालामदों। मानो होनोबा बे बेरामा किउरेबल नङा, जों बेखौ किउर खालामनो हाया, जास्ट मेनेजेबोल, जों मेनेजल' खालामनो हायो। बेखौ रावबो 100% किउर खालामनो हाया। बेखौ डक्टरफ्रासो मिथिगौ आरो स्पेसियेलिस्टफ्रासो मिथिगौ। आरो खालामो आङो फार्स्टआवनो, दा आङो आवगायहाय आङो नायनाय जायामोन, दा आङो अन जोंनिनो मेचिन मोनसे लाबोबाय जोङो, बिदिनो पर्टेबोल मेचिन, जे एगजेक्ट एखे बेबो जेरैहाय जों हस्पिटालावहाय बे मेचिनखौ मोनो, बे मेचिनखौनो जोङो लाबोदों। दा ओरैनो सिम्पोलैहाय जोङो लाबोग्रोदों, जेरैहाय दा सुगार टेस्ट खालामो, हेम'ग्ल'बिन टेस्ट खालामो, ओमफ्राय लिपिड प्रफाइल। लिपिड प्रफाइलखौ नायोबा जोङो जे हार्टनि प्रब्लेम दंना गैया, थैयावहाय मेजेमफोरा बारायदों नामा, कलेस्ट्रल लेभेलफ्रा, बेफोरखौ मिथियो। आरो इसिजि बेफोरखौ नायगोन आरो प्रेसारफोरखौ नायगोन आरो माखासे सन'ग्राफिफोर जायफ्रा पेसेन्टफ्रा लाबोयो, बेखौ नायनानै आङो ट्रिटमेन्ट होनाय जायो। आरो पेसेन्टफ्राथ' गोजान गोजाननि फैयो। मैयाबो फैदोंमोन अरुणाचलनि, किडनि अन्थाइनि मुलि लांनो फैदोंमोन आरो बाक्सानिबो फैदों मैयाहाय। उदालगुरि, बाक्सा, कार्बि आंलं बेफोरनि फैयो। आरो जायफोरहा नाखि बेफोर न'खराव प्रब्लेम, निसा लानायफोर, बिसोरबो गोजान गोजाननि बिमा बिफाफ्रा फैनानै भिजिट खालामफैयो। आरो आंखौहाय जगाजग खालामनोब्ला जोङो फन नाम्बार होनो हानाय जाखादों, बेहाय नोंसोरो कल खालामनो हागोन। आरो आंबो मालाबा रिसिभ खालामनो हाया, आंबो बेस्थ' जायो, बिनि थाखायनो नोंसोरो जि आंनि लकेसन दङ, बेहाय नोंसोरो आंखौहाय लोगो लाफैनो हागोन। आरो लकेसनखौ बुंना होनो। काजलगावआवनो बे पस्ट अफिसनि गोजौआव ओरैहाय हन्दा जायो आरो ना, जोंनि काजलगाव एरियायावथ' हन्दा श'रुमा मोनसेल', बे हन्दा श'रुमजोंनो एटेच फार्स्ट फ्ल'रावनो। आरो बेहाय फैलानो नोंसोरो आंखौ लोगो मोनगोन। बेवहाय गोबां रोखोमनि देहा फाहामथाय खालामनो हायो, specially like male and female infertility, जेनेबा गथ' मोनै, ओमफ्राय हौवा हिन्जावफोरनि प्रब्लेम, जेरै गाइन प्रब्लेम आरो kidney stone, gallbladder stone, skin problem, eye problem, ear problem, बेफोरखौहाय माबानो हायो। आरो बेजों लोगोसे पाइल्स, आलसार, बेफोर आरो जायफ्रा एकदम कमन, बेफोरखौहाय जों फाहामथाय होयो। आरो बेजों लोगोसे जोङो जिखुनु प्रब्लेमानो जाया मानो, जोङो हायैखौ, जों मिथिनायखिनिखौहाय जोङो गोजौ लेभेलाव रिफार खालामो। आरो आयुरवेदिकआनो होन आरो एल'पेथिकआनो होन, जोङो माखासे हस्पिटालफोरजोंहाय टाइ आप खालामनो नाजादों। आरो जोङो बावैसो सिगां जों गुवाहाटिनि माखासे मोनथाम मोनब्रै आयुरवेदिक सेन्टारजोंबो जोङो टाइ आप खालामनो जों प्रप'जेल खालामबाय। एसे समावनो बे प्रप'जेला थिग जागोन। ओमफ्राय जेब्ला जोङो बेवहाय जोंनि माखासे कास्ट'मारफोरखौ जों हाजोबाखिसै, अब्ला बेखौ रिफार खालामनांगौ, अब्ला जों बिसोरखौ बिसोरजों कनसाल्ट खालामनानै जों रिफार खालामगोन। आरो एल'पेथिक जेनेबा हस्पिटालानो होन, मानो होन, मानो होनबा जोङो बे कम्पानिया जाहैबाय स्पेसियेलि बेसिक, एटलिस्ट बेसिकनिफ्राय गोजौसिमहालागै एबा गेदेर सिरियास बेमारसिमहालागै जोङो बेखौ हेन्डेल खालामनो नाजादों। आरो नाजानायनि उनावहाय जुदि जोङो हायाब्ला जोङो गोजौ लेभेलाव एबा मोजां हस्पिटालावहाय जों रिफार खालामनो जों सानो। आरो जोंनि मेइन टारगेटआ जाहैबाय रुरेल एरिया, बेकवार्ड एरिया, जायफ्रा बेसिक ट्रिटमेन्टखौ मोननो थाङा आरो बिसोरो माखासे नलेज गैयिनि थाखाय लाजिनायजों, गिनायजों बबेहाय थांनो, बबेहाय थाङा आन्दायनानै थायो। बिनि गेजेरजों माखासे जोङो क्लस रिलेसनशिप खालामनानै कास्ट'मारफोरजों बिसोरनि माखासे सुख दुखु रायलायनानै बिसोरखौ जों माबोरैबा बेस्ट ट्रिटमेन्ट होनो हायो आरो बेस्ट एडभाइस होनो हायो, बेखौ जों मावगासिनो दं आरो। फार्स्टआव पेरालाइसिस जादोंमोन आंना। बारा गोबाव जायाखै, मास मोनसे। मास मोनसे जानायावनो सप्तासेयाव बै थैया गगादों। ओमफ्राय बेनि उनाव जेबो जायासै आरो। ओहो, जायाखै। आं बेखौनो औगुरियाव थांसै थांनो लोगो मोनबाय थायो, लोगो मोनैनि फैफिनदों। सानसेखालि बिदि जादों आरो। ओमफ्राय आरो सानसेखालि आं गावखौ बबेबा बे खाथियाव फैनायाव लोगो हमनानै मोनाबाबो जों थांथारनाय जादों आरो। बेंथलनि आं खावलायगासिनोखा, आङो सासे मानसिखौ खावलायदों, खावलायगासिनो।